खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिनै 24 नभेम्बर दिनै बङाइगावआव आसाम केबिनेट मिटिं जिरायगोन थांनाय 30 सेप्तेम्बराव धेमाजियाव केबिनेट मिटिं जिरायनायनि उनाव दिनै बङाइगावआव केबिनेट मिटिं जिरायगोन बिनि थाखाय डिसिआ थाग थियारि खालामखाबाय रिपर्टनि बायदिब्ला केबिनेटनि माखासे मन्थ्रि बिथांमोनहा मैयानो बङाइगावआव सफैखाबाय आरो दिनै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा हेलिकप्टारजों बङाइगावआव फैगोन गिबि खेबनि थाखाय बङाइगावआव केबिनेट मिटिं जागोननि थाखाय गोबां रां खरसा खालामनानै बङाइगावखौ साजायनाय जादों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे केबिनेटनि माखासे मन्थ्रि बिथांमोन रन्जित कुमार दास अतुल बरा डक्टर रनज पेगु चन्द्रमोहन पाटवारी परिमल शुक्लबैद्य आरो केशव महन्त बिथांमोनहा बङाइगावनि सार्किट हाउसआव थागोन केबिनेट मन्थ्रिनि पिए बिथांमोनहा बङाइगावनि जाहानाबी हटेलाव थागोन बिथांमोननि अनगायैबो बिजेपिनि माखासे मावथि बिथांमोनहा बङाइगावनि सिगनेट हटेल आरो शिवाली हटेलजों लोगोसे अभयापुरीनि सार्किट हाउसआवबो थागोन बेनि अनगायैबो बिथांमोनहा जेब्ला गुवाहाटीनि बाहेरायाव केबिनेट मिटिं जिरायो अब्ला माखासे हाबाफारिफोर लायो जेरै बङाइगावनि खाथि खाला जिल्लाफोर आरो साब डिभिजनाव दावबायनाय हाबाफारि लादों बिथांमोननि थांखिफोरा जाहैबाय अंगनवाडी सेन्टार हस्पिटाल स्कुल जल जीवन मिशन स्किम भेक्सिनेशन सेन्टार बेफोराव दावबायनाय आरो केबिनेट मिटिं जोबखांनायनि उनाव माखासे सुबुंफोरजों सावरायलायगोन जेरै अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फायारिफोर रान्दि पेन्सन बिथांखिनि मुलाम्फायारिफोर बैसोगोरा पेन्सननि मुलाम्फायारिफोर कभिड रिलिफ स्किमनि मुलाम्फायारिफोर बिथांमोनजों लोगो हमनानै सावरायलायगोन आसाम सोरखारनि बे थांखि बायदियैनो बाक्सानि सालबारि फरायसालिमायाव आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा मैया दावबायफैदों आरो चिराङाव आबहावा आरो हाग्रा बिफाननि मन्थ्रि परिमल शुक्लबैद्य बिथाङा मैया दावबायफैदों आइजो रैखाथिनि थाखाय रादाय होनाय आरो आइजो रैखाथिनि थाखाय बेटी बचाओ बेटी पढ़ाओ स्लगान होग्रा सोरखारा आइजोफोरनि रैखाथि होनो हायाखै रिपर्टनि बायदिब्ला 2021 मायथाइनि जानुवारि दाननिफ्राय जुलाइ 31 7 दानसिमाव रायजोआव गासै 1326 जिनाहारि केस जादों 1326 जिनाहारि जानायनि मादाव 641 केसआ 18 बोसोर बैसोनि उन्दैसिन आरो 685 केसआ 18 बोसोर बैसोनि देरसिन बेनि अनगायैबो थांनाय 6 बोसोर 2016 मायथाइनिफ्राय 2021 मायथाइनि 31 जुलाइसिमनि गेजेराव 8693 जिनाहारि केस जादों बेनि मादाव 7607आ 18 बोसोरनि गाहायसिन आरो 11886आ 18 बोसोरनि देरसिन बेनि मादाव थांनाय 2016 मायथाइनिफ्राय लानानै 2020 मायथाइसिमनि गेजेराव जिनाहारि खालामनायनि दायाव गासै 15447 सुबुंनि हेंथायै 13943 चार्जसिट फाइल खालामनाय जादों बिटिसिनि गेजेरजों मोननो हानाय 6 शिड्युलनि गोहोखौ प्रमद बर'आ मोनसेनि उनाव मोनसे खोमागासिनो दङ होननानै बुंथियो एमएलए दुर्गा दास बर' बिथाङा बुंथिदों दि 6 शिड्युलनि गेजेरजों जि गोहो मोननाय जादोंमोन बेखौ प्रमद बर'आ मोनसेनि उनाव मोनसे खोमालांगासिनो दङ बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया मोनजिद' बिफानखौ डिसिनो होनायनि उनावबो प्रमद बर'आ जेबो बुंथियाखै बेनि अनगायैबो बिटिआरनि मोनब्रै जिल्लायावबो डिसिखौ बिटिसिनि सेक्रेटारि महरै नटिफिकेशननि गेजेरजों गोहो होनायाव प्रमद बर'आ बेनि सायावबो फंसेबो जेबो बुंथियाखै सासे सानै डिसिनो बिटिसिनि सेक्रेटारि महरै गोहो होनायाव हेंथा गैयामोन नाथाय बिटिसिनि गासैबो जिल्लाफोरावनो डिसिखौ सेक्रेटारिनि बिबान होनायाव साननो गोनां जादों आरो डिसिनो बेबायदि गोहो होनायजों बिटिसिनि एमसिएलए इएम डिपुटि सिइएम आरो चिफनि जि गोहो दंमोन दा बे गोहोआ जोबस्रांनायनि लामायाव दं होननानै बुंथियो दुर्गा दास बर' बिथाङा लोगोसे प्रमद बर'नि लोरबां दैदेननायनि थाखायनो बिटिआरनि मोनब्रैबो जिल्लायाव डिसिफोरनो बिटिसि सेक्रेटारिनि गोहो होनाय जादों होननानै मिथिनो मोन्दों होननानै फोरमायथियो बिथां दुर्गा दास बर'आ प्रमद बर' बिथाङा मोनखानाय गोहोखौ मोनसेनि उनाव मोनसे फोजोबस्रांगासिनो आरो बेबायदि खालामनानै बिथाङा बिटिसिनि गोहोखौ एंगारनानै होनाय बायदि खालामबाय होननानै बुंथियो जायनाखि बिटिसिनि गोहोखौ बांहोनायनि थाखायसो प्रमद बर' बिथांखौ मदद खालामनानै रायजो राजाफ्रा बिटिसिनि चिफ बानायदोंमोन नाथाय बिटिआरनि रायजो राजाफोरनि गोहोखौ खम खालामनानै बिथाङा मा खालामलांनो सानदों बेनि सायाव प्रमद बर'खौ फिननाय होनो थाखायबो खावलायो एमएलए दुर्गा दास बर' बिथाङा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जेंनाखौ लानानै फरायसा आफादा फिन धरना होनाय हाबाफारि लादों क'क्राझार आन्चलिक बर' फरायसा आफादा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन कलेज जेरै क'क्राझारनि कलेज गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय कलेज
टिपकाय पर्बत जरानि सिङाव थानाय कलेजफोरनि फरायसाफोरखौ लानानै 2 घन्टा धरना होनाय हाबाफारि लादों। बर' फरायसा आफादा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंहखौ बोखारनो थाखाय आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव पार्मानेन्ट रेजिस्ट्रार थिसननो थाखाय सोमावसारनाय हाबाफारिखौ लादों। बिथांमोनहा बुंथिदों दि बड'लेण्ड इउनिभार्सिटिया बर'फोरनि गोलाव सम सोमावसारनायनि गेजेरजों मोननो हानाय आरो बर'नि मुंख्लंफोरनि थैजों मोननो हानाय आफां आसामनि गंसेल' इउनिभार्सिटि। नाथाय बर'फोरनि सोमावसारनानै मोननो हानाय आरो बर'फोरनि मुंख्लंनि थैजों मोननो हानाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंहआ गावनि गोसो बायदियैसो सालायदों आरो जेबो सिस्टेम गैयालासे सालायदों, जायनि थाखाय जोंनि फरायसाफोरा जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। लोगोसे बुंथिबावो दि प्रफेसर लाइस्राम लादु सिंहआ गावनि गोसो बायदियै माब्लाबा गावनि क्वार्टाराव लेंहरनानै इन्टारभिउ लानो नागिरो, माब्लाबा गावनि क्वार्टारावनो कर्ट मिटिं खुंनो नागिरो, माब्लाबा इसि मिटिं खुंनो नागिरो। बेबायदिनो बिथाङा बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ गावनि गोसो बायदियै सामलायनानै आरो जेबो सिस्टेम गैयालासे सामलायनानै बर'फोरनि सोमावसारनानै मोननाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ मान होआखै आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बांसिन जेंनाफोरानो प्रफेसर लाइस्राम लादु सिंहनि थाखायनो जादों होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। बेनिखायनो प्रफेसर लाइस्राम लादु सिंहखौ बोखारनानै गोदान थिसननांगौनि दाबि दैखाङो आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव पार्मानेन्ट रेजिस्ट्रार थिसननांगौनिबो दाबि दैखाङो फरायसा आफादा। मख'नो गोनांदि बेफोरनि अनगायैबो फरायसा आफादा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि माखासे जेंनाखौ लानानै धरना होनाय हाबाफारिखौ लादों। फोरमायथिनाय बायदिब्ला मोनबा दाबिखौ लानानै फरायसा आफादा आसामनि चिफ मिनिस्टार आरो गभर्नरनिसिम मेम'रेन्डामबो गथायदों। मोनबा दाबिफोरा जाहैबाय, सेथियावनो दङ 2-3 बोसोर जाबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव पार्मानेन्ट रेजिस्ट्रार थिसनजायाखै, बेनि थाखायनो थाबैनो पार्मानेन्ट रेजिस्ट्रार थिसननांगौनि दाबि खालामदों। नैथियाव दङ जेब्लासिम पार्मानेन्ट रेजिस्ट्रार थिसनजाया बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव दा जाबाय थानाय एपइन्टमेन्ट होनायखौ बन्द खालामनांगौ। थामथियाव दङ भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंहआ दिनैसिम कर्ट काउन्सिल दायाखै, बेनिखायनो बेखौ दाफुंनानै होनो थाखायबो दाबि खालामदों। ब्रैथियाव दङ कर्ट काउन्सिलाव जि लांदां मासि दङ बेखौ थाबैनो आबुं खालामनानै होनांगौ आरो बाथियाव दङ प्रफेसर लाइस्राम लादु सिंहखौ बोखारनानै बिथांनि जायगायाव सासे मोजां भाइस चेन्सेलर एपइन्टमेन्ट होनांगौ। आसाम पुलिसखौ गोख्रोंसिन खालामनो थाखाय आरो आसाम पुलिसनि खामानि मावनायखौ बांसिन सिस्टेमेटिक खालामनो थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसाम पुलिसनि गोजौ थाखोनि माखासे मावख'गिरिफोरखौ लानानै आसाम पुलिसनि हेडक्वार्टाराव रिभिउ मिटिं जिरायदोंमोन। बे रिभिउ मिटिंआव बिथांमोनहा आसाम पुलिसनि माखासे जेंनाफोरखौ लानानै सावरायलायदोंमोन आरो बिथांमोनहा बेनि सायाव माखासे थांखिफोर फोसावदों। थांखिफोरा जाहैबाय, सेथियाव दङ एफआइआर होनायनि 24 घन्टानि गेजेरावनो नायबिजिरनायखौ जागायनांगोन। नैथियाव दङ मोनफ्रोमबो दानाव सेटेल केस एबा जेंना सुस्रांजाखानाय केसनि अनजिमाया गोदान केसनिख्रुइ बांसिन जानो नांगोन। थामथियाव दङ फैगौ सप्तायाव आसाम पुलिसनि माखासे पस्टजों लोगोसे 4 कामान्ड' बेटालियननि गासै 6000 पस्टनि थाखाय फोसाव बिलाइखौ फोसावनानै होगोन। बेनि अनगायैबो आसाम पुलिसाव लांदां जानानै थानाय साब इन्सपेक्टरनि पस्टखौबो थाबैनो आबुं खालामनो थांखि लादों। ब्रैथियाव दङ पासपर्टनि भेरिफिकेसनखौ 30 साननि गेजेरावनो खालामनो नांगोन। बाथियाव दङ आसाम पुलिसनि थाखाय गोदानै 1000 क्वार्टार लुनाय जागोन। बेनि अनगायैबो डिजिपि अफिस आरो कमिशनार अफिसफोरनि बिल्डिंखौ आपग्रेड खालामनो थांखि लादों। बरपेटा रड राज मन्दिरनि प्रसाद जानानै 2 सुबुंनि जिउ खहा जादों। दासान्दि आसामनि दाब दाब ओनसोलफोराव राजमेला जागासिनो दङ। बरपेटा रडनि राज मन्दिरावबो राज फुजा खुंजादों। फोरमायथिनाय बायदिब्ला सनिबार मोनानि प्रसादखौ रबिबाराव रायजो राजाफ्रा जादोंमोन। प्रसाद जाखांनायनि उननिफ्रायनो गोबाङानो खिनाय आरो गोबानाय जादों, जायजों दासिम 2नि जिउ खहा जाबाय आरो 4-5सोआ गोब्राब जानानै दङ होननानै फोरमायथिदों। उननि समाव बिथांमोनजों मा जागोन बेखौ बुंस' हाया होननानैबो फोरमायथिबावो बिथांमोनहा। बेबायदि जाथाय जानायनि उनावबो फुजा कमिटिया जेबो खौरां लायैखौ दुखु मोननाय फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। राज फुजानि प्रसाद जानायनि उनावनो 2 सुबुंनि जिउ खहा जानाय आरो गोबाङानो खिनाय आरो गोबानाय जानाय बे जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनाय जानो नांगौ होननानै दाबि खालामो बिथांमोनहा। आसाम आरो अरुणाचल प्रदेश सिमायाव गुलि गावनाय जाथाय। लखिमपुर जिल्लानि आसाम आरो अरुणाचल सिमानि रङा रिजार्भ फरेस्ट ओनसोलनि रामपुराव हाग्रा बिफाननि मावख'गिरिखौ अरुणाचलनि सुबुंफोरा गुलि गावदों। रिपर्टनि बायदिब्ला रङा रिजार्भ फरेस्ट ओनसोलनि रामपुराव अरुणाचलनि सुबुंफोरा बिफां लाइफां दानफायनायखौ हेंथा होनो थांदोंमोन। लखिमपुर जिल्लानि फरेस्ट बिट अफिसार बानामालि नारा बिथाङा
बेयावनो अरुणाचलनि सुबुंफोरा बिथांनि सायाव गुलि गावदों जायजों बिथाङा खुनुरुखुमैसो जिउ रैखाखौ मोननो हादों। बे जाथाय जानायनि उनाव जाथायथिलियाव आसाम पुलिस आरो हाग्रा बिफाननि मावख'गिरिफ्रा खौरां लाहैदों। मख'नो गोनांदि लखिमपुर जिल्लानि आसाम अरुणाचल प्रदेश सिमा रङा रिजार्भ फरेस्ट ओनसोलाव थांनाय 20 नभेम्बर दानावबो गोबां दावराव दावसि जादोंमोन। अरुणाचल प्रदेशनि सुबुंफोरा हाग्रा सिफायनानै हा आवग्रिनानै थानायखौ होखारनायनि नटिस हैनो थांनायावनो लखिमपुर जिल्लानि DFO एके देब चौधुरी बिथांनि हानजा आरो अरुणाचल प्रदेशनि सुबुंफोरनि गेजेराव नारा-नाथार जाथाया जादोंमोन। गुवाहाटीयाव गारि भारा बांहोनानै गारि सालायनायनि दायाव गासै गं 47 पेसेन्जार एबा दावबायारि रोगाग्रा गारिखौ जब्द खालामदों आरो मोन 67 केस रेजिस्टार खालामनाय जादों। कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशना मैया गुवाहाटीनि गुबुन गुबुन जायगायाव पाब्लिक रोगाग्रा गारिफोरा गारिनि भारा बांहोनानै पाब्लिकफोरनिफ्राय बारा रां लानायनि हेंथायै गोख्रोङै सिग्रोमनाय हाबाफारिखौ मावदोंमोन। बेयावनो कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशना गुवाहाटीनि गुबुन गुबुन जायगायाव सिग्रोमनानै गासै गं 47 दावबायारि रोगाग्रा गारिखौ जब्द खालामदों। कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशना गुवाहाटीनि गुबुन गुबुन जायगा जेरै लख्रा रड, लाल गणेश बायदि बायदि जायगाफ्राव सिग्रोमनाय हाबाफारिखौ मावदोंमोन। बेयावनो भारा बांहोनानै दावबायारिफोरनिफ्राय गोबां रां लानायनि दायाव गासै गं 47 दावबायारि रोगाग्रा गारिफोरखौ जब्द खालामदों आरो मोन 67 केस रेजिस्टार खालामनाय जादों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।